শুভমণি কারণ কে অত চিনি এক সপ্তাহ ধরে চিনি যে বর্ষা প্লাট যে প্লাট দंमोन तैनि दारना प्लान दंमोन जे चिनि कैसा हयजो खायने खायफेको किन्तु जों साब जोनाल चेयरमैन हिसाबै बो खायमियाको भिलेज चेयरमैन हिसाबै बो खायमियाको चिनि नेतृत्व हिसाबै बो खायमियाको तिनि जरातै दालाग बिसिओ चिनि मैडम डली ईएम चिनि 17 परिवार न जे सुमा जरातै बनि खारियाव तै दुलमाबाय चिनि तेप्रामथा तरफ थेके चिनि मैडम सोशल एडुकेशन सोशल वेलफेयर चिनि मैडम डली रियां बसुंनो खार वाइबै चिनि दालाग बिसि जे प्लाट ताकपा से तैनाय मोनो मीडिया पास मीडिया बायनां सामनो ताक तै साग माने yang तै कटरमा याम कटरमा ख जों कोनो हिंगानि मतो सिकरिखौ गारि गरा बै सलिन मतो करिखौ हाट बाजार खायो हाट बाजार बो जे म समराव बने आगे मसो 130 टाका मानो ताबो मसो 170 टाका सलैतों किनु मैडम अरो मसो बरका सम बरका दाल बरका माइर बरका मादुर बरका जे रिलीफ कैम्प तंनाय रक नक बायजनारनि बांगै खारियावबो अम जतो मावनि बांगै मैडम रो फेमिने जारा नक बायनाय बा जेकुनु कुनु कसा मासा यांगनारनि बांगै चिनि मैडम आसु जरातै साइजो खायबेमने बाय बेलायनि आनि खावाला हा अतो दिनो कुनु एमएलए नेता अरो अमरपुर तंगरन दिदा चिनि एमएलए किनु आनि बसाजो नां तिन नाइमखौ 7 दिन परे गैस सिलेंडर आसु कफजा आनि बसाजो 7 दिन ब्लगमा टंका अरसा सितमांका हेलिकप्टर बरफायो सादो कलाइति के रफायो एक बोतल 10 टाका जार जल तै थाइसा केक दुसा हरके हिसरी अरसा सिन बरकम वानसा तो गोबांमन तो बरक लिडारशिप बा बर मासाबो आनि बसा तिनि नक फायके मिसि माकासि आंना आनो अमरपुर लुके माकाला गारि बलायमिया बाइट बलायमिया हिबो सलेमिया जों गोलैबेन अवस्था से आन बसाजो नक सफाया एमन जे फाया जतनि बसाजो आनि बसाजो कायसे आरो जत्तो जे रिलिज अमरपुर तंना अमरपुर जराव सासो गतना हासाल तो ते इंखना मुसौ मिसिल जतो किसु थांबायका गवर्नमेंटनि फेसिलिटीज जों 1 टाका मायको चिनि एडीसी गवर्नमेंट थेके एडीसी गवर्नमेंट तरफ थेके चिनि मैडम डली सोशल एडुकेशन सोशल वेलफेयर टीटी एडीसी नंगै मैडम डली रियां जोनो आसु जरातै समा बांगै आनि सागो आं साबनो चेयरमैन अंगै आनि अफिसर तंगो दालाक साबनो चेयरमैन आसुनो आं हाक जांजाखा जत्तोनो आं मीडिया पार्सनबो बेलायनो हामबाय मारखा आनि मुं पन्चम सानु जमतिया दालाक साबनो चेयरमैन